दिनै बे गोथार सान दिनै 5 जुन बुहुमनि मोनसे आबहावा सान फालिनाय बे फालिथायखौ जोङो बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जा दिनैहाय बिफां गायनाय जे हाबाफारिमोन बेखौ जों फोजोब्बायानो आरो बेवहाय मानगोनां जोंनि लखिमपुरनि लकसभानि MP बिथां प्रधान बराबो सफैदों आरो जोंनि गासै BKWSनि चेयारमेन हमनानै डेपुटि चेयारमेन आरो डेपुटि चिफ जोंनि BKWSनि गासै आरो EM बिथांमोन फ्राय बाहागो लाफैजोबदों सफैजोबदों बे हाबाफारियाव सफैनायनि थाखाय बिथांमोननो थेंक्स होग्रोबाय आङो दा गुबैयै जोङो बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जोंनियाव सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव गाहाय मावखुलि हिसाबै जोङो जिहेतुके बावहाय सरकारजों रायज्लायनानै रोखा खालामनाय जाहैबाय ओंखायनो बे मावनांगौ खामानिफ्राथ' गोबाङानो थाबाय दा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो अफिसखौ लानायाथ' जों थांनाय 2 मार्चआवनो लादों 2 मार्चआवनो जों बेवहाय लादों ओमफ्राय माखासे जोंनि बे अफिसियेल स्ट्राक्चारफ्रा थिग नयैहाय दाबो जोङो हाजोबाखै आरो बे गभर्नमेन्टनि मोनसे बिल्डिंसो नालाय बेखौ जों टेम्परारि हिसाबै बाहायथ'गोन ओमफ्राय हा मोननांगौ दं जोंहा हा नागिरनांगौ दं बेनि उनावहाय हेडक्वार्टार लुनांगौनि खामानि थाबाय गुवाहाटियावबो साब अफिस दङ बेनि थाखायबो हा नागिरनांगौ थाबाय आरो न' लुनांगौ थाबाय बेफोर गासैबो हाबाफारि आरो जोंनि काउन्सिलखौ मोजाङै सालायलांनो थाखाय सालायनो थाखाय जोंनो जे अफिसियेल स्टाफफोर नांगौ बे अफिसियेल स्टाफफ्रा जोंहा दा गैजोबथ'वा प्रिन्सिपाल सेक्रेटारिया एपइन्टमेन्ट जाबायबाबो जइन जानो हायाखै अनिल चन्द्र देउरि बिथाङा कभिडआव दाख्लै गोलैदोंमोन जे कर'ना भाइरास बे बेरामावहाय दा बिथाङा मोजां जाबाय खिन्थु देहा दाबो लोरबां दं ओंखायनो फैनो हायाखै दिनै प्रग्रामावबो दा जेखि जाया जोङो नाजालांनि जोंनि जि अफिसियेल नांगौ स्ट्राक्चारफोर बा जोंनि स्टाफ नांगौ बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जइन जाखांनायनि उनाव बेखौ गासैबो थिग जाजोबगोन आरो बाजेटआ जिहेतुके माबायावसो फैगोन जुलाइआवसो जाहैसिगोन नालाय थाखा फैसाबो दा जोंहा गैथ'वा अब्लाबो जों डिपार्टमेन्टखौ रानबाय जोंनि बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जे 34 डिपार्टमेन्ट दं जोंहा बे 34 डिपार्टमेन्ट्सखौ जोङो गासै 14 साननि गेजेराव मैया राननाय जाहैबाय दा गावबागाव EMफ्रा डिपार्टमेन्टनि जाय बाहागो मोनदों EM बिथांमोना मा खामानि मावनांगौ बेखौ गावबागाव साननाय थाखायो दा सानहोहोलांनांसिगौ आरो जोंनि जि मावनो गोनां खामानि बेथ' धुबुरीनिफ्राय माने सनकसनिफ्राय होनसै सौदियासिम तिनसुकिया दा बेसिम खामानि मावनायनि जि मोनसे मेन्टेलि प्रिपेयार्ड जानांगौआ आरो माने फिजिकेलि बाहाय थांनांगोन रायजो राजाजों मोगा मोगि जाहैनांगोन सावरायहैनांगोन माखौ मावनो माखौ मावनाङा गुबैयैहाय बर'नि फेमिलि न'खर आरो बर' गामि बेनि मोजांनि थाखायनो जोंना खामानि मावगोन नालाय गासै 22 डिस्ट्रिक्ट थाबाय जोंना बर' कालचारेल अट'नमास काउन्सिलनि सिङावहाय हाइलाकान्दि काछारनि बेबो थाबावबाय दा बे हिसाबै जोंनि मावनांगौआ बिराद चेलेन्जिं बेयो बेनि गेजेराव जोङो मावनानै आवगायलांनांगोन आरो दाबि खालामबोबाय थांनाय बोथोराव बर'फ्रा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायावनो जोङो आलादा रायजो नागिरनायनि गेजेरजों दिनैनि नैबे स्टेजसिम सौफैदों बिथांनि बिहोमानि दारैनो बुंनो थाङोबा जोङो बेखौ मोनफैदों होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा बड'फोरनि जि मोनसे जोंनो लामा होलांनाय बा लामा दिन्थिलांनाय बेखौनो जोङो नोजोर होनानै बा बेजों थाबायनानै दिनै बे स्टेजसिम जों सफैनो हादों होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा ओंखायनो जोंनि मावनो लानायफ्रा बर' हारिनि थाखाय बर'खौ मास्टार रेस दानायनि जि मोनसे प्लेनिं बेनिनो मोनसे पार्टखौ बे बाहागोखौ जोङो मावफुंथारनांगोन दिनैनि आबहावा सानाव जे बिफां गायबाय बेनि गेजेरजों नोंथाङा रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानो जे जोंनि आबहावाखौ माबायदि संरैखा खालामनो थाखाय थियारि जानांगौ बेयाव मा बुंनो सानो बेयो गोबां सिरियास बाथ्रा बेखौबो रायलायनांगौआ दङ उनावहाय जोङो बेखौ सम बोथोर लानानै रायलायलांनांगोन ओरैनो आथिखालनि थासारियाव आरो बर' मानसिफोरनि जिउ खांनायनि जि मोनसे थासारि बे बिथिंखौ नायनानै आरो द्राय आसामनि द्राय सुबुं हारिनि द्राय बुहुमनि जि मोनसे थासारि दिनैहाय बिफांनि फारसे नेचार्स मिथिंगानि फारसे जोंनि नोजोरा मोजां नंला होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा माने जों अननो रोंला जोङो माने अन्थाइ बिखा जाबाय होनना बा बांद्राय बुंनाय जानाय नङा नोंथां माने मिथिंगाखौ जोङो फोजोबस्रांना लानो नागिरबाय हाग्रा बंग्राफोरखौ जों फोजोबस्रांना लानो नागिरबाय जायनि जाहोनाव दिनैहाय बुहुमाव
मोनसे ग्लबेल वार्मिंनि जि मोनसे थासारियाव जों भुगिनांनो गोनां जादों इमबेलेन्स जादों बोथोरफ्रा सम बायदि अखा हालिया सम बायदि जोङो नांगौ रोखोम जोंनि आबादनि थाखाय जि मोनसे दैफोरखौ मोननांगौ ओंखायनो जों मोननो नागिरला बेफोर माने खैफोदजों बा जेंना जेथोजों मोगा मोगि जानांबाय आबादारिफ्राबो दा ओंखायनो आं बुंनो नागिरनाया बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय रायजो राजाफोरखौ बुहुमनि सुबुंफोरखौ बेखौनो मेसेज होनो आं लुबैगोन जे बिफां गायनांगौ आरो थाखानाय बिफांफोरखौ जोङो जोथोन लानांगौ आरो जोङो आं बुंगोन फैगासिनो थानाय समफ्राव जोङो जायगा मोनोबा जेरावनो मोनो जायगा मोनोबा बिफां गायनायनि हाबाफारिखौ लानांगौ आरो जोङो जोंनि मिथिंगाखौ बासायना लाखिनांगोन नङाबा गोरों गोराफ्रा बुंदों जोंनि मिथिंगाखौ जोङो फोजोबस्रांनानै लानानै थांनायनि थाखायनो बुहुमनि सुबुं सोदोमस्रियानो मोनसे समाव जोबस्रांहैगोन होननानैबो गोरों गोराफ्रा बुंदों दा बे बाथ्राफ्रा बिनि सैथोखौबो जों नुनो नागिरगासिनोबो दं आथिखालावहाय ओंखायनो जों सांग्रां जानांसिगोन बयबो आरो जों बयबो बुजिनांगोन जे मिथिंगा गैयाब्ला जोंहा मा जानो थांदों जोंनि जिउ खांनायाव मा जानो नागिरदों बोथोर माबाफ्रा बुब्लिफ्रा बोरैहाय इमबेलेन्स जानो नागिरदों बुहुमा दिनै ग्लबेल वार्मिंआव बोरै भुगिनो नागिरदों बे जिनिसफोरखौ जोङो सम बोथोर लानानै आरोबाव रायज्लायबावनांगोन रायजोफोरखौ जोङो एवारनेस खालामनांगोन आरो बिफां गायहोनो गोसो जाहोनो हानाय जानांगोन आरोखि बे समाव जोबथा ओरैनो बे सोंनायनि फिननायाव आङो बेखौ बुंगोन गुबैयै आङो मोनसे समावहाय थांनाय 1982निफ्रायनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे हाबाफारि बेफ्राव मैखोम बिबानाव गैयामोनबाबो बाहागो लाबोनाया सरासनस्रायै बाहेरायाव थानानै बाहागो लाबोनाय जादों ओमफ्राय आङो 1987 मायथाइनिफ्राय बड'फानि जे दैदेननो सोमावसारनाय जादोंमोन बेनिफ्राय एसे बाहागोखौ मैखोमै लाबोनो खाबुखौ मोननाय जाबोदों बेनि उननिफ्राय दिनैनि थासारिसिम बुंनो थाङोबा जि समावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय बेवहाय बाहागो लाबाय बेनि उनावहाय BSc मोनसे सुक्ति जादोंमोन 1993नि 20 फेब्रुवारि जादों बेनि उनावहाय बेजों जेबो जाला होननानै आरो बेखौ नाथ्रोदफिनदों बे सुक्तिखौ बिनि उनाव BLTखौ जोनोम होनानै 1996 BLTखौ जोनोम होदों दा आरो बे BLT बड' लिबारेसन टाइगारनि दारैहाय जोङो माखासे बोसोरसो सोमावसारनानै 2003आवहाय मोनसे BTCखौ खालामनाय जादों बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादाव मोनसे समाव आङो बाहागो लाबाय उनावहाय BLTआव फैनानैबो बाहागो लाबाय मिरु आफादाव बिबान लानानैहाय बेनि उनावबो जोंनि BTCनि बाहेरायाव माने मोनब्रै जिल्लाखौल' लानानै BTCखौबो दानाय जादोंमोनखाय 2003 मायथाइयाव क'क्राझार चिरां बाक्सा आरो उदालगुरि आरो गोबाङानो आसामाव आरो बर' रायजो राजाफोर रायजो जानाय जिल्लाफोर थाबाय बेखौ जोङो सोसनफानो हायाखिसै वायरेस जोंनाबो सनकुसनि सौदियासिम बे प्रपस बड'लेण्ड एरियायाव गोग्लैयोमोन नाथाय बिदि होननानै जोङो सोसनफानो हायाखै मानो हायाखै बेनिबोथ' माखासे क्राइटेरिया थाबाय जेराव जोंनि रायजो जानाय बर'फोरनि रायजो जानाय ओनसोलफोर बे ओनसोलफ्रा बर' सुबुंजोंबो खोब गैया जाहैबाय आरो जों बावहाय फरेस्ट एरियानि खोथा फैयो रेभिनिउ भिलेजनि खोथा फैयो आरो मानसि अनजिमा थानायनि जे रोजोबथाय बियो जाय बर' गामि बा ट्राइबेल गामियावहाय 50%नि बारा थागोन बेसो माने काउन्सिलाव बा BTCआव बा सेक्सनाव हाबनाय बे माखासे क्राइटेरिया थाबाय आरो जाय गामिफ्रा 50%नि खम जायो बेखौ सोसननो हाया बेफोर क्राइटेरिया थाबाय आरो मोनसेया जाहैबाय जाय ओनसोलफ्राव जों रायजो जादों बे ओनसोलाव दिनैहाय मिसिं अट'नमास काउन्सिलाव BTCनि बाहेरायाव देउरिबो थाबाय सनवालबो थाबाय दा बेफोर गुबुन गुबुन हारिफ्रा स्टेट एक्टनि आन्दारावनो फिसा फिसा अट'नमास काउन्सिल मोनखानायखाय दिनै जे BTAD बै समाव BTAD दिनै BTR बावहाय सोसननो हाला बे रोखा जाबोखादोंमोन जायनि जाहोनाव जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद जोनोम मोननानै जोङो सोमावसारनो गोनां जादों BTCनि बाहेरानि बर'फोरनोबो माबा मोनसे राजखान्थियारि खुंथाय नांगौ होननानै दा बेखौ बिथा खालामनानै जों माखासे बोसोर सोमावसारबाय 2014 मायथाइनिफ्राय आरो जोङो 2020 मायथाइयाव जोंनि गोरोबथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडआवनो होननांगोन फ्रन्टलाइनाव थानाय बर' फरायसा आफादा सुक्तिखौ खालामनाय जादोंमोन ओमफ्राय NDPनि मोनब्रै फेक्सन आरो खौसेथि बर' सुबुं आफाद 2020नि 27 जानुवारियाव जोङो इउनाइटेडलि बा जोङो इनक्लुसिभलि बा जोङो जयैनो सुक्तिखौ थार्ड बड' पिस रेकर्डखौ खालामनाय जादोंमोन दा बेनि पार्ट जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला
दा जोङो बे काउन्सिलखौ मोननाय उनावहाय दिनै मावनांगौ खामानियाव गोबाङानो फैबाय दा ओंखायनो जोंनि मावनांगौआ बे थाबाय ओमफ्राय नोंथांनि सोंनाय जे माबायदि मोनदों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा हिसाबै आं बुंगोन आं दाबो आंखौ राजखान्थिनि मानसि बायदि आं दाबो साननानै लाया बा आंखौ फिल खालामो आरोखि आरो आंहा मोनसे गोसो दंमोनबा आं बाहेरायाव थानानै खामानि मावनो मोजां मोनोमोन आरोखि ससियेल अर्गानाइजेसन बा बे राजखान्थि नङि आफादाव थानानै बाहेरायाव थानानै खामानि मावनो लुबैनाया आंहा रासिन दंमोन आं गोबांनोबो बुंबोदोंमोनबो गोबां सुबुङा जेब्ला आंजों बिनि सायाव रायलायो आंनि जायखौ थुनलाइ मुलुगाव आं बिफा होनना गनायो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांजोंबो सानसेखालि आङो रायलायदोंमोन बागानसालियाव गावनि न'आवनो आं पलिटिक्सआव थाङो होननानै बिनि सिगाङाव रोखा बुंनानै आं फैदोंमोन आरोखि नाथाय दिनै थासारिया सोलायबाय आंखौ माने कम्पेल खालामनाय बायदि आं मोनो आं जानो होननानै आवगायाखै खिन्थु आङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव आङो जानांफैदोंसै आरोखि दा गोजोननाया बेनो बर'नि थाखाय जों मावनो होननानै ओंखारबोदों बर' हारिनि थाखाय जोङो माबा मोनसे सोलायनाय बा जौगानाय लाबोनो होननानै जों खामानि मावनो सिगांदों दा बेखौ लानानै लोगोफोरखौ लानानै टिमखौ लानानै टिम स्पिरिटखौ लानानै जों जेला मावनानै हागोन गोजोननाया फैगोन दाथ' गोजोननायनि बाथ्रा फैथ'नाय नङा